चिरां पुलिस आरो श्री आगरवाल समाज सभाया देवस्रियावबो अमृत ब्रिक्स मावथांखि खुंदों। आसाम सरकारनि खावलायहरनाय बायदियै आसाम रायजो नाङैनो 1 कौटि बिफां फुलि गायनायनि थांखिजों अमृत ब्रिक्स मावथांखि खुंनाय बायदिनो दिनै चिरांनि देवस्रियावबो बिफां फुलि गायनाय जायो। चिरां पुलिस खुंथाय आरो श्री आगरवाल समाज सभानि जुथाइ बानजायनायाव भारत भुटान सिमना ओनसोलनि देवस्रियाव खुंनाय बिफां फुलि गायनाय हाबाफारिखौ बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिया बेखेवनानै होयो। बे हाबाफारियाव चिरां जिल्ला पुलिस बिफान, हाग्रा बिफाननि गोबां बिबानगिरि मावफारिया, ओनसोलनि मेलेमजिबि आरो आगरवाल समाज सभानि दैदेनगिरि मावथिफोरा बाहागो लायो। दिनै दुलाराय आसामाव अमृत ब्रिक्स आन्दलन मोनसे हाबाफारि लादों। बे आन्दलननि गेजेरजों जोंनि समाजाव जेरै मिथिंगायारि आबहावाया जेरै गुबुंले जाना फैगासिनो दङ, जोंनि समाजनि आबहावायाबो गुबुंले जादों। गतिके बेफोरखौ फोसाबनाय आरो जौगाहोनायनि दायित्वआ जों साफ्रोमबो रायजो राजाहा दङ। दिनै आसाम गभर्नमेन्टनि बिथोन बायदि दुलाराय आसामावनो 1 कौटि दंफां गायनायनि हाबाफारि, बेखौनो जोङो दिनै अमृत ब्रिक्स आन्दलन होनानै फोसावनाय जादों। दिनै दहाय फुङाव जिखिनि हाग्रा बिफाननि संलांबाय थानायाव जिखिनि क'क्राझार जिल्लायाव सासे बन लायनो थांनाय मानसिखौ एनजिअ'नि मानसिया गुलि गावदोंमोन। दा मोनसे थासारि सोलिगासिनो। बेवहाय मिसकनसेपसन मोनसे फैदों। बाथ्राया ओरैबायदि, दंफां दाननायखौ होबथानाया फरेस्ट डिपार्टमेन्टनि खामानि आरो हाग्रा बंग्राखौ लाखिनायाबो रायजो राजाफोरनि दायित्व। गतिके दिनै दंफां दाननायखौ होबथानायाव फरेस्ट डिपार्टमेन्टजों मोनसे कनफ्लिक्ट जादों। बे खुनु एनजिअ'नि खोथा नङा, फरेस्ट डिपार्टमेन्टजोंसो कनफ्लिक्ट जादों। बेवहाय सोरबा पलिटिकेल लिडारफ्रा एनजिअ होननानै बुंदों। एनजिअ'आथ' फरेस्ट डिपार्टमेन्टखौ रैखाथि होआना, फरेस्ट डिपार्टमेन्टआसो फरेस्टखौ रैखाथि होयो। गतिके सोर लिडारनि खुगानिफ्राय एनजिअ ओंखारदों आं मिथिया। एनजिअ होननानै सोरबा प्रमान होनो हायोब्ला आं चेलेन्ज खालामो। हाग्रामा महिलारिया बुंदों दाख्लै दुनाबारियाव फैनायाव गावनि सरकाराव फैयोबा नोंथांनि सायाव सिगांग्रो एभेक्सन खालामगोन। 1 नाम्बार, हाग्रामाया सरकाराव फैगोन ना फैया 20 बोसोरा बेखौ गाव स्टाडि खालामग्रोदों। 2 नाम्बार, बियो जुदि आंखौ गुबुन जायगानि होननानै फोरमान होनो हायोब्ला कर्टआव चेलेन्ज खालामदों, आं चेलेन्ज खालामो। মানে যেটো গ্লোবাল ওয়ার্মিং হৈ আছে সেপ্টেম্বৰ মাহ, এইটো অঞ্চল আপোনালোকে চবে জানে কেনেকৈ জংঘল আছিলে, ভাৰ্জিন ফৰেষ্ট আছিলে ইয়াতে। এতিয়া গছ গছনি আপুনি গণিব পাৰে। তো আমি এটা প্লান্টেশ্যন ড্ৰাইভ এটা কৰিছোঁ ইয়াতে। 5000 পুলি আজি আমি ৰুই আছোঁ। ইয়াৰ পিছতে ইহঁতে এক্সটেনশ্যন কৰিব এই পাৰ্টটো, মানে দক্ষিণ পাৰ্টটো আমি আৰু বঢ়াই যাম এইটো। আৰু ফেঞ্চিং কৰি আছোঁ, মানে গৰুবিলাক নোসোমায় তাৰ কাৰণে ফেঞ্চিং কৰি আছোঁ। এই কালী মন্দিৰৰ ওচৰত আমি এটা বৰিং কৰি আছোঁ। এই মন্দিৰত পানী পাওক আৰু ইয়াতে পানী দিয়াৰ কাৰণে আমি এটা ব্যৱস্থা কৰি আছোঁ। সেইটো এতিয়া BTR গভৰ্ণমেণ্টৰ পৰা EM ফৰেষ্টে আমাক বহুত সহায় কৰিছে। ৰঞ্জিত বসুমতাৰী ছাৰে, চিৰাং পুলিচো বহুত আগবাঢ়ি আহিছে, ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টো বহুত আগবাঢ়ি আহিছে, মিডিয়া মানুহে বহুত হেল্প কৰিছে আমাক এইটো বিষয়ত। এতিয়া আমি ইনিচিয়েটিভ লৈ CM ছাৰৰ যিটো ইণ্টেনশ্যন আছে এইটো আমি ফুলফিল কৰাৰ চেষ্টা কৰি আছোঁ। आगरवाल समाज सभा बङाइगावआव फरा करि आसाम। 30 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय, लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय। बे एप'ल' डायग्नोस्टिक्स सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम, COVID-19 बेराम, खि, हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो। नोंथांमोनहाबो आनजाद खालामफैजानो हागोन। थंआ जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्टाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एप'ल' डायग्नोस्टिक्स सेन्टार क'क्राझार।